सिबिनाय खुलुमनायखौ बयबो रायजो राजानिसिम बावहरबाय रायजोफोर। नै दा जोंहा फुंनि लाल साहा लोंखांबाय, ओमफ्राय नै लाइ ओंख्रि संनायदों बुरिया। सुगासिनो दङ दा लाइ ओंख्रि। एसे नाहरदोब्रा रायजोफोरखौ, एसे नाहराबो एसे नाहरदो। नै ओमफ्राय नै फिसाजो दुस्थुआ लेखा फरायसिगोनलाय। दिनै जेरावबो थांनांगौ गैया, बिस्थिबाराबो दिनै जोंना गहपुर टाउना बन्द आरो स्कुलबो बन्द, एग्जाम सोलिगासिनो दं। दा दिनै न'आवनो भिडिअखौ एसे बानायनानै नोंथांमोननोबो एसे दैथायहरनो सानदों रायजोफोर। गाज्रि दामोन। फिसाजो दुस्थुआ एसे लेखा फरायगासिनो दं। बेहाबो परिखा जासिगोन नै 19 अक्ट'निफ्राय फरायगासिनो दं। नै मा लिरदों मा फरायदों गावसो मिथिगौ आरो। नै मा फरायदों दा? इंलिश 1 नि लेसन 11। ओके, इंलिश 1 नि लेसन 11 ना। ओमफ्राय दा मिस्ट्रिफोरबो फैगासिनो दं। माने नै दा 9 बाजिनोसै आरो मिस्ट्रि फैगासिनो दं। माने वालनि खामानिया सोलिगासिनो दं नालाय। टेबोला जाब्राब्रा जानानै दं एकदम। मेथाइ टिउन बानायनांगौ, समानो जाया जाबाय थादों एकदम। गोदान प्रजेक्टनि दङ दोंनै दोंथामसो मेथाइ जमा जानानै, दा बेखौ बानायनांगौ आरो। साहा लोंखांबाय, ओंखाम ओंख्रि संनोसै जानोसै। दा नै वाला माने फ्राय जाफ्रामजोब्बायानो आरो। जेबो गैया रायजोफोरनि लाइसो जोंहा। लाइ रुनोसै, आलु भाजि एवनोसै, बास जानोसै। जोंहा माने बेदर फिसाखौ एसे खम जानाय जायो आरो, जेनेबा माने सप्ता खनसेयाव खनसेफोर जानाय जायो। बारा बिदि माने जानाय जाया, थाखा फैसाबो गैखाया बारा माने जालुबाय थानोबो, ओंखायनो एसे खम जायो आरो जोङो। रायजोफोर एसे बुरिखौ एसे हेफाजाब होनि। ओंखाम संनो नागिरदों आरो आं दिनै। माने साथामल'खा नालाय, बोराय बुरि आरो फिसाजो सासे, एसे हेफाजाब होनोसै। माने सम बिदिनो सम संबाय थायो आरो आं। ओंखामखौ बारा गोथाव संनो रोङा, होमबाबो जेनेबा ओरैनो मोनजासेखौ संनो रोंगौ आरो। जेनेबा माने ओंखाम संनायाव मोनसे एक्सारसाइज बायदिसो मोनो आरो आं। माने थांलाय फैलाय थाबायनाय जाबाय थायोना, माने एक्सारसाइज बायदि जायो आरो। गाज्रि नङा बारु खामानिया बेयो। गोदो जोंनि बर' समाजाव खालि माने हिनजावफ्राल' ओंखाम संनांगौ होननाय दंमोन, नाथाय दायो बियो लासैनो समजों लोगोसे गुस्लायबोबाय आरो नोंगौबो गुस्लायनांगौ। माने खामानि मावनाया हौवा हिनजावजों समान थाया आसलथे। माने बयबो जाय जि रोंगौ जि हायो बेखौ समान मावलायनांगौ आरो। जेनेबा हौवा हिनजाव नेलायनांगौ दरखार गैया। माने आंनि साननायाव बे आरो। जेनेबा दा गुबुननिफ्रा गुबुन साननो हागौ, आंनि साननायाव बे आरो। दा खायसेया माने ओंखाम ओंख्रि संनांदों होननानै लाजिनोबो हागौ। दा जाबाय नै सुखांबाय आं माइरंखौ, दा दै होनोसै। नै खामानि मावग्रा बिथांमोना फैलायबाय। सासे खम जाबाय दिनै, माबा फिसाजो लोमजादोंनो। फैबाय नै साथाम। बेबेन को আজি কি মাংস লৈ আহিছে নে কি লৈ আহিছে ক? রাজু কি লৈ আহিছে? হ্যাঁ, সৰু মাছ নেকি? নিৰামিষ দেবে নেকি? নিৰামিষ না আমিষ? দেবেতো আমিষ হ'বই। আজি বৃহস্পতিবাৰ। আজি বৃহস্পতিবাৰ। প্ৰেমা কি লৈ আহিছে? আলু ভাজি।
Oke. Nile baca heri bemar no, Robetor? Kar baca aku. Aku Robetor. Robetor ini mood no hoy aku. Mood share nu koribo aku. Lagi ja. Etiar omoy. Be jai nei rehai जोंना सा फारसेनि वाल बियो. रायजोफोरनि बियो. बिथिंजाय ओरैनो माबा हिसाबै 98 फुट दङ आरो गासै गेटजों लानानै 98 फुट दङ आरो नैबे ओरैया जाहैबाय 94 फुट दङ स्कुवार आरो आंना जेनेबा माबाया हाया नैबेयाव गेट होनो थाखाय बेखौ माने बिदि लांदाङै दोनथ'नाय जाबाय गेटआबो जागासिनो दं गाबोन समफोर हासिगोन खोमा गेटखौ बेखौ हायोब्लासो बेवहाय लाबोनानै जों जखा लानानै गेटनि पस्टखौ गायनाय जासिगोन आरो जेनेबा दा नै बिथिं मैया नै धालाय होदों आरो ओरै गोलाव दंबावो खालामनो बेहाय दा खोलाथिंजायनि खोला साइडनिखौ नै मैया धालाय होखांदों भीम लासै लासैनो जालांगासिनो दं बेबो जाला बेबो दंखला नै सिगां गोदो खारबोजेनबा गायनायमोन बे जाला माने दै ओंखारला आरो नै थालिर गायदों नै देनां जानो होननानै थाइजौ बिफां थालिर गायबाय नै दाख्लै गोदान लुनाय आरो बे मैया हाजोब्बाय जेनेबा गोलावथार बिथिंबो बिथिं बेयो माबा दङ 94 फुट दं आरो बे गोलावथार दङ ओरै सानजा फारसे एकदम ओइसिम नुहुरबाय आरो दिनैनि खामानिया स्टार्ट जासिगोन नै गोजौआव माने भीम खानानै बेखौ धालाय होनांगौ जाहैबाय मैया ससे खादों दा दिनै बेखौ खाजोबनानै ओइ देवेन ইয়াত আৰু ইয়াত কি হেতু আৰু গেটৰ কাৰণেতো আধা ট্ৰেক্টৰ মান আৰু লাগিব চাগে হেৰিটো ফিল্ডটো না এক ট্ৰেক্টৰ লাগিব এইটো ইয়াত জুৰিব নাই হা নহয় এইটোতো সেইটো নুজুৰিব জানো এইফালে না নুজুৰিব হা এইফালে লাগিব আৰু গেটত লাগিব যেনিবা গেটতো মজবুতকৈ লাগিব এক ট্ৰেক্টৰো লাগিব ন এক ট্ৰেক্টৰ আনিব লাগিব আৰু হিলটো गेटनि स्टाइला जितु गेटनि थाखाय ग्रिल बानायहोदों बेयो माने एकदम सिम्पल आरो एखे माने खम दामि माने बिराद वेट रेजें आरो जेनेबा ओरैनो जेनेबा हमनानै ला नैबेवहाय बे मेन गेटआ बेखिनियाव जासिगोन मेन गेटआ ओमफ्राय फिसा जेनेबा जितु 4 फुटिया थागोन बेयाव नैबाव जासिगोन आरो जेनेबा 4 फुटिया बेनिफ्राय दा माने थाखा फैसा थाबालाय माने हेभि गेट बानायनो हागौमोन नाथाय थोब्ले माब्लेजों सोलिनाय नालाय ओंखायनो जेनथेने माने मोसौ मोसा दाउ अमाफोरल' दा हाबथोंसै बिदि साननानै माने जेनेबा 28,000 मोननैजों जेनेबा बे फिसा 4 फुटिया आरो नैबे 12 फुट जागोन बे गुवारा गिदिरा दा बे मोननैजों माने 28,000सो थांगोन आरो जेनेबा ओरैनो मालाय गुबुनफ्राथ' लाख थाखानि गेट बानायो जाहैबाय दा जोंना बेखौनो जथेस्थ' होननानै सानथ'नानै लानांसिगोन आरो दा बेनिखायनो आं बेखौ माने ओरैहाय जेनेबा 12 आरो नैबेहाय 4 12जों 4जों 16 बेखायनो आं बेखौ 10खौ माने लाखिनानै दोनदों आरो दा 19 फुटखौ माने लाखिनानै दोनथ'दों उनावहाय माने मिलायनानै बिथिं जि नांदेरगौ बेखौ इथाजों फिनिश खालामनानै दोनथ'नोसै आरो फिनिशिंखौ दा बैसागुनि सिगां ओंखारगोन बायदि मोनदों आङो गेटखौबो आरो जेनेबा माने वालजों जाबजों गासिबो बैसागुनि सिगां कमप्लिट जाहैगोनदां ओरैहाय सानजाहाना थासिगोन आरो देग्लाय हानाय नंला सानजाहानिया आं दाखालिनि मोनसे भिडिअ'आवबो बुंखादों बयखौबो जे माने जोंना बे हाजुरिबनि माने मा होनो फैसा होनांगौ जादों मिउनिसिपालनि आरो बुरजा नालाय फैसाया ओंखायनो बे सानजानिखौ आरो सानजानिया टेनसन गैया जों माने गामि खाथि बिदा फंबायसो जाखायो हजोंहाय माबायाव ओंखायनो बेना टेनसन गैया आरो ओरैहाय खोलानिया माने एसे गुबुन हारि दं नालाय ओंखायनो बेखौ आङो हायामोनब्लाबो बायदिब्लाबो जेने थेनब्लाबो मेरामथि खालामनानै माने दोनथानसै होननानै आङो जुजिथारदों आरो दा बेखायनो माने बिदिनो सोलिथ'नांसिगोन आरो
माथोबाव आरो दा नै मालाबो जोबलायबाय अन्थाइ ट्रेक्टरसे नांगौ नै अन्थाइया जोंनियाव 4200 अन्थाइया ट्रेक्टरसेयाव आरो सिमेन्टखौथ' मिन्थिखायो जेनेबा बयबो आरो बालाया नै बालाया दंथ'यो बारु बर्थमान सिमेन्ट नांगौ सिमेन्ट 10 बेगसो नांगौ दा 10 बेगाथ' थोआ थेवबो खामानि मावग्रोनो आन्था माने 10 बेगसो नांग्रोगौ आरो दा जेनेबा बेनिफ्राय बेखौ दा मेनेज खालामना होनांसिगोन बाहेरायावसो ओंखारबोलायबाय जाद हाला दसे दसेनो बाहेरायाव ओंखारबाय थायो मा खालामनो मा हा hey हाला आंना नै माइ दोनग्रा गुदामाबो बेनो नै एकदम माने दाखालि नैबे ओजों गामिनिफ्राय 10 बेग सफैबावदों आरो सिगांनि फुराना माइ बोराय दङ नै बिथिं उनथिंजाय नैबे खोबनाया आरो जेनेबा माइ बोराय जाजोबनो हाया बोसोरसेयाव जाख'नो हाया माने साथामल'खासो नालाय बेनो एसेआनो थैयो आरो जेनेबा मा होननो नागिरदों मा आया लेखा फरायनाय बैग्रिसो खनफैबाय अबेनिफ्राय बैग्रि गोमोनखौ सिरिनायखौ बोरै नुहुरखो लेखा फरायनाया साला बैग्रिखौसो नुहुरबाय थादों होनबा नै आहा बैसागुनि बनबो जगारा आंहा जाखांखाबाय जाबजोब्बाय आङो एकदम बिदिनो फिसा खालामना दोनबाय बन जगार माने नैबे बैग्रि गाज्रि नङा बार' बैग्रिया खैरोम दैरोम जानो गोथावथार एकदम बिदिनो सम मोननाय समाव टेप टेप बिदिनो फिसा फिसौ न'नि खामानि मावबाय थायो आङो बे बन सन माबा माबि एकदम माथो खालामबावनो पारमानेन्ट खामानि गैयि मानसि जाहैबाय बे आरो बना आरो दंबावो आंहा नै बेवहाय एसे खोबनानै दोनथ'नाय दङ नै बन दाखालि माने मेसिनजों हास' होनाय आंनि बै गेट खाथि जेराव जानो गोनां बेवहाय दंफां फांनै दंमोन बेखौनो हास' होनानै माखासे बेयावबो जाबहैबाय माखासे नैबेयाव एसे गिदिर गिदिरा माने जायगा थोयैखाय बेयाव दोनथ'दो आरो माने अर सायनो मोजां जागोन बेयो नै गिदिर गिदिर नै सलिङा एसे दंबावो बे सिन्था गैया बाराव थोगोन बेयो खालमासि बे सानजानि थाखाय जाहैखासिगोन बेयो सलिङा माने नैबे गेटआ मालाय दामि गेट एकदम साख्रिआवला आरो मालाय थाखा फैसा दंखायो नालाय अरुणाचलाव साख्रि मावो नेपालि मानसि एकदम दामि गेटआ दा बिनि दामिजों आंनि खम दामिजों मोखांजों मोखां एकदम सिदा सिदा जालायबाय थासिगोन आरो माथो खालामबावनो सोलिनांसिगोन बिदिनो मेन लामाया बेयो आरो जेनेबा आंनिया बे मेन लामानिफ्राय नैबे ओरै हाबबोनाया बे 12 फुट दङ 12 फुट आरो 100 फुट माने बै मेन लामानिफ्राय आंथिं हाबबोनाया नैबे खोनाया जाहैबाय सासे मिसिं मानसिनि दाख्लै बावैसो खोफैदोंबो बेयाव न' लुफैसिगोन होनदों ओमफ्राय फुख्रिबो मोनसे दं नै आंनि न' सेराव बेबो सासे मानसिया बायबाय बेखौ दे फरायबावदोलाय आया थैद मारैलै फरेखा खाथियावनो बैग्रिसो जाबाय थायो बिदिजों मारै जागोन दे फरायदो मा आया आखि हेबनायसो माथो बहियाबो अके दे फरायदो मा लाइ ओंख्रिया एकदम रुबाय जोंहा बेखौनो माने गोथाव साननानै जासामसै आरो बबेबा हटेलनि गोथावफोरखौ गोसोखांनानै जानोसै माथो खालामबावनो जियानो जा नै आलु हानसैलाय आलु आरो बिन बे एवनांगोन नालाय जाजायो मानो जाजाया जानो एसे रानब्रबबाय आरो दाखालि गोबाव जाबायना लाबोनाया नै मुला बिजौमोन ना बेयो रानजोब्बाय बेबो रानजोब्बाय जि एकदम दाखालि साननैसो एकदम एसे जानायफ्रा माबा जायासै ना मा होनो समफ्रानो मिलायासै आरो मा होनो मैयाबोथ' सरासति हजोंनो माने मन्दिरावनो जयग होबाय माबाय बेयावनो ओंखाम जाबाय खिर जाबाय फिथाइ सामथाइ जाबाय बिराद एकदम माने नै बेयो माबानो रायजोफोर बेखौ मिथिखायो दा बयबो माबा चाइना माबा जोगोनार
बेखौ लाबोदां मैया 30 रांनि चाइना जोगोनार आरो नैबे जाहैबाय माने लकेल जोगोनार बेयो ओजों न'निफ्राय गामिनिफ्राय लाबोनाय बिदि आरो मैगंफ्रा सम सम सफैबाय थायो गामिनिफ्राय माने गामि न'नि मानसिफोर फैबा लाबोफाबाय थायो आरो एसे लाइ लाफा बिदिनो मुला जोगोनार लाव सफैबाय थायो बिदि ओंख्रिखौसो नायनांगौ माने मारै जादों नै लाइ ओंख्रि बारा गोबाव लाया थाब मोनो खायसे मानसिफ्रा लाइ लाफा होनबा माबा अगालि मोनोनो आहा आरो लाइ लाफा होनबाथाय उदैया माने बुंब्रेलायोसो एकदम गोथाव मोनो आरो एकदम जानो बानायबा माबा मोनसे बिदि थाया सुबाय नै भाजिया नै एवनोसैलाय भाजी एवबाय नै बिन गाजर आरो आलु फ्राय एवसिगोन बे मोनबानो जानोसै आरो दायो नै गोजौनि भीमनि फर्मा फिटिं खालामनो नागिरदों मिस्ट्रिफ्रा हा एकदम गजा मजा जोंना बेजोंनो बिराद गोथाव मोननानै जायो आरो जाबाय नै आंबो जाबाय नै लाया बोरो हा बिलाय